खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों खुंजानाय जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ 28 एप्रिल एबा मैया फोसावबाय। बेनिनो अल आसाम आर्ट्स स्ट्रीमाव बाक्सा जिल्लाया 94.29 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारनायनि फारिलाइयाव जौसिन मासि आवग्रिनो हादों। आइजो फरायसाफोरनि थाखाय जोबोद बाख्नायथाव, मानोना हौवासा फरायसाफोरनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। मिथिनाय बायदिब्ला मैया राजस्थाननि जधपुरआव आयुर्वेद मुलुगसोलोंसालियाव खामानि मावग्रा 29 बोसोर बैसोनि हमिय'पेथिक डाक्टारआ मोसौजों गाग्लोबजानानै जिउ गोमादों। अदालगुरिनि मोनसे हिंसायारि जाथाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मटर बाइकजों फैनाय सानै दुथां सुबुङा बासिराम दैमारि मुंनि सासे लाइमोननिफ्राय 1,05,000 रां सेख'ना लाङो। बे जाथाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव 3 नं आमजुली केनेलाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि बागै हरिसिंगा थानायाव गांसे एजाहारबो होनाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। मिथिनाय बायदिब्ला पुलिसआ सिलचरनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनानै 5 गिख्रंथावै IPL जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिस बिफाना फोसावनाय बायदिब्ला 80,000 रां आरो गंस्नि एन्ड्रइड मबाइल मोननो हादों। बोथोर बिगियाननि बायदिब्ला आसामाव बोथोर बिगियाननि मोनसे सांग्रांथि फोसावनाय फैबाय थानाय मेनि 2 खालारसिम आसामाव गोबारै अखा हानायनि आसा दं। बेनिखायनो गासैखौबो सांग्रांथि थानो खावलायदों। चिरां जिल्लानि बिजिनिआव गारि जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनाय बायदिब्ला सासेआ गोब्राब जखम जादों आरो सासेआ जिउ गोमायो। मिथिनाय बायदिब्ला बिजिनिनि बास लाखिग्रा थावनियाव सानैखौबो गंसे बलेर' पिकआपआ सौख्रांना गालाङो। दाखालि जानानै थांनाय मथ'खरिया ओनसोलाव 3 लाइमोनफोरा जिउ खहा जायो। बेनिनो पुलिसआ मिथि होयो दि मथ'खरिया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरा हरसे बारआव जौ लोंनानै 19,000 रांनि बिल होनानै 96 किल'मिटार/घन्टायाव सालायनानै गंसे ट्राकजों सौग्रावदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै हाबसनफैनायखौ गोख्रों सिग्रोमनायनि मोनसे बाहागो महरै बिबानगिरिफोरा बांलादेश सिमायाव 20 गुबुन हादोरनि नोगोरारिफोरखौ होखार हरबाय होननानै मिथिनाय जादों।